दाना हेल' हेल' दा जिहेतु नोंनि स्टेन्डनिफ्राय मैयासो जोङो 1 मे नङा होमबा औ बे तारिखखालि नोंनि स्टेन्डनिफ्राय थांनाय मोनसे गारिया जिहेतु जाथाय जानायखौ जों खोनानो मोनदों। बे गारिया बबेनिफ्राय बबेसिम थांदोंमोन आरो मा गारिमोन बियो? सिमेन्ट सापरि स्टेन्डनिफ्राय जुरिगुरि गामिसिम थांदोंमोन। जुरिगुरि गामिसिम ना? ओरैनो बिथांमोना मा खामानिनि थाखाय थांदोंमोन? आथिमंगलनि थाखाय थांदोंमोन। ओमफ्राय बबे गामिनिफ्राय थांदोंमोन? जयपुरनिफ्राय। जयपुर खै नम्बर? जयपुर 3 नम्बर। 3 नं जयपुरनिफ्राय जुरिगुरि गामिसिम आथिमंगलनि थाखाय थांदोंमोन आरो ना? औ। ओमफ्राय एक्जेक्ट बे जाथाया बेसेसो समाव आरो मा जायगायाव जानाय? सान्तिपुर डिमु सान्तिपुर दालां खाथियाव। आरायथासो जाबायमोन नामा? आरायथासो जाबायमोन ना होमबा? औ। ओमफ्राय बे आरायथासो जानाय बे जाथाय जानाय जायगायाव माबाफोर गाज्रि जायगाफोरमोन ना माब्रै जानो मोननाय बेबायदि? बावहाय दालाङा अलरेडि बायखाना दंमोनथ' सिगां। औ। बेनिफ्राय ओरै गाहायथिं लामा बानायखानाय दंमोन। औ। दा बावहाय सिगाङाव दामफारा फैगासिनोमोन जाहैबाय। मोखांजों मोखां नांखो ना? मेजिकआ उनथिंनिफ्राय नांनाय जाहैदों। माने दामपारा सिगांजों थांबाय दंमोन। दामपारा सिगांजों थांगासिनोमोन। बेनिफ्राय बे दालां गाज्रियाव दामपारा ब्रेक गाना होबायनो। औ। बेनिफ्राय बियो सौग्रावहैनाय जाहैबाय आरो। हरखाब जाबाय आरोखि। हरखाब जाबाय औ। जियानक बे लामा गाज्रिनि थाखाय बे जाथाया जादों आरोखि। औ। लामा गाज्रिनि थाखाय जाथाया जादों। ओमफ्राय जुरिगुरियाव मा खामानिनि थाखाय थांदोंमोन जेनेबा बे गारिया? बे आथिमंगल जेनेबा सानसे सिगाङावनो थांखादोंमोन। औ औ। बेनिफ्राय बेखौ लायफिननो थाखाय थांनानै लाना फैगासिनोमोन आरो। थांनानै लाना फैनाय समाव जादों आरो। औ फैनायाव जादों। फैनायाव जादों। ओमफ्राय इयाव ओरैनोथ' जों गम मोननाय बायदिबा गोबां मानसिया हानि जादों। ओमफ्राय इयाव साबेसेसो सुबुङा गाज्रियै जखम जादों? दा साब्रैया नैबे आदित्य नार्सिं हमाव एडमिट जाना दङ। एडमिट जानानै दं। अ। ओमफ्राय बेयाव हिनजावफोरबो दंमोन हौवाफोरबो दंमोन ओरैनो दा जाथाया हिनजावसा ना हौवासा बांसिन जादों? दा हौवासा सानैया एसे गोब्राबै जाना दङ। औ। बेनिफ्राय हिनजावसा सानैया एसे नर्मेलाव फैना दङ आरो। हिनजावसा सानैया नर्मेलाव आरो ना? औ। ओरैनो बिथांमोना मोजाङै दासिम एसे मोजां रिजाल्ट फैदोंना? एसे मोजाङाव फैदों। मोजाङै फैगासिनो आरो। औ। ओरैनो बे जिहेथु सिगांनिफ्राय उननिफ्राय सौदावनाय ओमफ्राय जाय सालायग्रा बेहा माबाफोर हानि जादों नामा? बेहा दा आइसिइउआव दङ। आइसिइउआवसो दं बेयो ना? औ औ। ओमफ्राय बेजों लोगोसे साब्रै नामा गासै? दा बेजों लोगोसेसो साब्रै गासै। आरो बे गावनि सालायग्राजों आरो माखासे जाय माने बिसोर साब्रै जादों। जादों सिगाङाव जिरायनायफोरा आरो। औ औ। ओमफ्राय खोनानो मोननायबा ओमफ्राय गारिया नोंथांनिनो होननाय खोनादों जों। गारिया आंनिनो होनजायो। नोंथांनि ओरैनो न'निफ्रायनो खारो आरो गारिया? औ औ। ओमफ्राय दा बिनि जिथु माबा दायथ'फोरखौ नोंथाङानो लादों खोमा? बेखौ दा आं मावगासिनो बारु प्रसेस खालामगासिनो। दे थिगानो ओरैनो जोंबो बेखौनो रायजोफोरनो मिथिहोनो थाखाय जिहेथु खालामनो थाखाय नोंथांजों सावरायनाय जाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों जिहेथु नोंथाङा दासिम बिथांमोनखौ नायबाय दङ। ओमफ्राय दा बिथांमोननि जिहेथु न'खरनिफोर बयबो थांदों। औ। गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायहरनायनि थाखाय आरो दा मोजाङाव फैगासिनो ना? मोजाङाव फैगासिनो औ। मोजाङाव फैगासिनो। ओरैनो सिरियास खर'फ्राव माबाफ्राव मायाव दुखु मोनदों जिखुनु मानसिफ्रा? सासे हिनजावसाया आथिङा बायदों। औ हिनजावसा उन्दै। औ। बेनिफ्राय ओरै मेगन खाथियाव एसे दुखु मोनदों। मेगन खाथियाव? औ बेनिफ्राय सासे हिनजावसाया सिख्लासा आरो। औ। बेना सिङाव एसे दुखु मोनदों आरो। सिङाव मैया सिंस्रि ना बे मोदोम सिङाव? मोदोमाव। मोदोम सिङाव औ। बेनिफ्राय हौवासा सासेया ओरै खुगायाव दुखु मोनदों बेनिफ्राय आथिं थोंसेया बायदों नामा। अ अ। बेनिफ्राय आरो आखाइ फारसेथिं
एसे दुखु मोनदों आरो आखाइ फारसेनि दुखु मोनदों ओमफ्राय आरो सासे हौवासाया बे दा सेन्सलेसआव दङ ओरैनो आथिं आखाइखौथ' सोमावनो हायो औ बेनिफ्राय रायलायनाय बा मेगन खेवनाय जाथ'वाखै आरो सालायग्राया नामा सालायग्राया सालायग्रायाथ' बांसिन जादों आरोखि सालायग्राया मेजर जाना दङ सालायग्राया मेजर निस्सय बिदि एसे मोजाङाव फैदों एसे मोजाङाव दङ माने डक्टरा बुंनाय बायदिबा मोजाङाव फैगोन होनना बुंदों आरो मोजाङाव फैगोन माने एसेबां मेजर नङा होनना बुंदों दा मा जायो दसेनि उनाव गासैबो रिपर्टआ सफैजोबखांनायनि उनावसो बुंनो हासिगोन आरो खिन्थु दा नुनायखिनियाव डाक्टर बुंनाय बायदिबा बयबो एसे मोजाङाव फैदों मोजाङाव फैदों थिग ओमफ्राय बेयाव हौवासा सेंग्रासा सानै सेंग्रासा सासे ओमफ्राय हिनजावसा सानै ओमफ्राय हाबा जानाय गोजा नामा हाबा जायि गोजा हिनजावसाफ्राबो हाबा जायाखै हौवासाफ्राबो हाबा जायाखै माखासे जायफोर माने बारा नर्मेल बिसोरो मैया थांबायमोन आरो नर्मेलफ्रा मैयानो रिलिज लाना थांबाय बेनिफ्राय दा मेजरफ्राल' बावहाय दं आरो दे होमबा गोजोननाय थाबाय आरो खौरांखौ